Hello guys, आंनि भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव खामनि सायाव डिजाइन बानायनाय आर'नाइ डिजाइन बानायनाय बेखौ दिन्थिनो होननानै आखायाव लादों आं। भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे शेयार खालामनानै हो। नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि बानायनाय जायो, फारसेनिफ्राय रंखौ बोरै फुननाय जादों, आर'नाइ बोरै आखिनाय जादों, फरायफोर नायलांबाय थादो नोंथांमोना। आर'नाइ आखिजेननायखौ नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ लानाया एसे लेट जाबाय। आंहा आखिनायनि उनावसो नोंथांमोननो दिन्थिनाय बायदि जादों, बेनि थाखाय निमाहा होदो नोंथांमोना। नायलांबाय थादो फारसेनिफ्राय। बेफोर जाहैबाय गुबुन जायगाफ्राव थांनानै बाथौनि डिजाइन बानायनाय नैबेबो बेलेग गामि बेबो एसे बे स्कुलाव बानायनाय पेन्टिंनि बेबो स्कुल दं। बाथौनि मोनसे स्पिकार बक्स नुदों आरो बेलेग गामिनि। ओमफ्राय जोंना डिजाइन बानायनाया जोबनोसैयानो, कमप्लिट जाबाय। जोब्बाय आरो लोगोफोर। बेखिनियानोसै लोगोफोर। थेंक इउ, थेंक्स फर वाचिं।